मिमब्रां जाजोब्बाय जानानै हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै नोंथांमोनजों शेयार खालामलांनाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो बे खोथाखौ होनाया बिराद गोबावसैमोन दिनै होननोसै आङो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दिनै आङो नै दा आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांगोन नायनोसै ओमफ्राय दाथ' नै किचेनाव थांनोसै किचेननि लाहार फाहार खालामनांगौ दं जानाया सिगां ओमफ्राय बेनि उनावहाय दाहाय आङो माने फिसालानि बार्थडेआव फैगासिनो नालाय बेनि थाखाय एसे मोननैसो शपिं खालामहैनांगौ दं आरोना थ' बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै बेसेबां गिदिर शपिं जागोन थ' दा थांनोसै आरोना दा थांनोसै आङो माने किचेनाव हाबनानै लाग्रोसै नै सासेया फैबाय किचेनाव हाबनोसो होनदों सासेया उन्दुनोसो जाफैलायबाय आरोना नै बिदिसो औ थारमाने 2 बोसोर जासिगोन बियो साननैल'सै बेनि उनावहाय नाय सेंग्रा जानोसै ना गाबलायबाय आंखौ नागिरखादों नोङो मा जिनिस बेयावलाय थौ सं होनगोन दे जोंहा दे सं होनगोन दे औ दे थौ होमबा जागायनानै लानोसै नै बिसोरो आयं जानाय आइमोननिथिंजायनि ओमफ्राय जोंनि गामिनि गिर्जायाव फैदों नामा ओमफ्राय बेयाव हाबफैदों आरोना संनायखौ एसे जागायग्रोखानोसै आङो साराय गुदुं खालामबाय आङो ओमफ्रायहाय बेयाव नै बेखौ होनोसै आरोना बे जाहैबाय बादाम गोथां बेखौ ओरैनो जेबो थाव होआलासिनो एवनानै लाग्रोसां फ्रामनो ओरैनो बेखौहाय बेबायदिनो दसे एवफ्रामनानै नै एसे पटास होनलायबायहाय बेरबाय आरो ओमफ्राय जासिगोन बियो बिदिनो माबायाव दोननाया फ्रिजआव दोननायाहाय बोरैबा मा स्टाइलनि जाजोबखो स्रेम होनलायदों बेखौ हानानै लानोसै आङो ओमफ्रायथ' बादामाथ' जाबाय बेखौ ग्राइन्ड खालामसै आरोना ओमफ्राय बेखौ हानानै लानोसै एवनोसै बेखौ गुसुआ मैया बेलासियाव लाबोखादोंमोन बेखौ बरफ जालायदों ख्रेम होनलायनाय दे बे मानसिया मा खालामगासिनो नोङो मा खालामदों खामानि मावनायाव आं खामानि मावदों ना संदों मा संदों हा मा संदों नायनि नै दा बिसोर आयंमोना थांनो नागिरबाय बेखायनो एसे बिदाय लाहरसै होननानैहाय ओंखारबोबाय आङो संनाय खावनायाहाय दा थांबाय आयंमोनाबो ओमफ्राय नै संनायखौ जागायफिनबाय आंबो ग्राइन्डाराव लाबाय आङो बेखौ ग्राइन्ड खालामसै दहायनिफ्रायनो नै संनो दाबोनो नागिरबाबो जाया आरो नै साहा लोंबावहैलायनो साहासो लोंबावसिगोनालाय आरोना साहा फुदुंगासिनो बावसो नैबावनो खाथियावनो ओमफ्राय ओरै फारसेजोंहाय आङो संनो लाहार फाहार खालामगासिनो बादामखौथ' ग्राइन्ड खालामखांबाय ओमफ्राय बेनि उनाव आरो दंबावो पनिर एवनानै लाग्रोसै आङो बेनिफ्राय आरोबाव मा होबावगोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेयाव साहा पनिर एवनो थाव होबाय ओरै फारनै फारथाम जोबथार गासिबो पनिरखौबो एवखांबाय साराय गुदुङावनो नै टमेट' एसे हरदोंमोन आं खामफ्रामगुलायबायसो नै सारायासो खामगुलायबाय बिदिनो ओमफ्राय जाथ'बाय बेखौहाय ग्राइन्डाराव होबावनोसै आङो बेखौबो नै बे दहायनि बादाम माबानाया ग्राइन्ड खालामनाया बेनोमोन आरो ओमफ्रायहाय बेखौबो होफादेरसै आं बेयावनो
ग्राइन्ड खालामनाया बेनो बेवहाय टमेट'बो दं बादामबो दं संनायखौ नै देखायजोबाबालानो आङो फाइनाल लुकखौसो दिन्थिनाय जाबाय आरोना लोगोफोर आंहा नै दासो लाफिननो सम मोनलायबाय आरोना फिसालाखौ फुथुनानैहाय मोनखांनानैसो ओमफ्राय नै बेयाव दालि जहल दङ ओमफ्राय जाग्रोना लानोसै आं नै बेजों जाग्रोनायथारसै आङो दालि लाथ'लायथारासै जाग्रोनायसै बेजों माबायदि गोथाव जाखो बिराद गोथाव जादों ओंखारदों बरिया मार मा जादों नोङो दाउ जादों भुटाननि कमला जादों ना अरेन्ज जादों होननानै खिथादो गोथाव खुगा बुंजोब्बाय इसोर बिदै गजोब्बाय इसोर फुगारदो औ फुगारनाया बिदि जाबाय ए फुगारदों दे फुगार ग्रिन माया ग्रिन अरेन्जसो बियो ग्रिन नङा आबावनो खालि ग्रिनल' जाखायो बेना मा दे दाउसिनखौ मा होनोमोनलाय खिथालाय दाउसिनखौ मा होनोमोनलाय ए बार्ड बोरो माबायदि गाबदों ए आथिं आखाइ सुनोखौनो बिदि गाबो इसोर नै नों मेमब्रां जाबायना आथिं आखाइ सुनसै ना नै दुगैया दे दिनै दुगैला दे आथिं आखाइ सुगोन दा जागोन सना जागोन अरेन्ज नांजोब्बायना अरेन्ज जानाया नांजोब्बायना इसोर नों गाफ्लादोंसोदां गाफ्लादों न' गैला गाबनाया गैला गैलाबो गाफ्लादोंसो ना गाफ्लादोंसो गैला नै बैयाव बेबि दङ ना नानिया खोनाहैयो नोंनि गाबनायखौ मिथिगौ नोङो औ नानिया खोनाहैयो ना गाबदों होनो नोंलाय गाबाना गुड बयसो दा नोङो ना गुड बयसो दा आइया क्रिमखौनो लाबोआखै र' फिसालाखौ नै थुखैखांनानै बेरायहैनो लांबाय लोगोफोर दासो नै आङो बेलासियावहाय न' सुनो होननानै सानदों दहाय फुङाव सुनो मोनाखै नालाय बेखायनो दा टाइम मोननायावनो सुनानै लानोसै आरोना फिसालाखौहाय बिबैया लानानै थांदों नालाय ओंखायनो बे समावनो सम सुनानै लाग्रोखानोसै आं दहाय फुङाव सुनो मोनाखैना मानि 30 रुपिस जाखो सोरनि मा 30 रुपिस ए खावसे ना मा जाखो ए ओमफ्राय खावसेल'खा जोगोनार बै बिसोर फानफैदोंनो खावसे आलदा मानसिजों खावसे राननानै लाबाय आरोना थाइसेखौबो जाजोबनो हाया नालाय बांद्रायो ओंखायनो खावसे राननानै बेखौहाय 30 रुपिसनि लाबाय नामा 30 रुपिस थांसै सिगाङावनो आंना फार्स्टआवनो जै मोनग्रोबाथाय मन्दिर रुमखौल' सुग्रोसै मोना जाबाथाय थारमाने सेन्देल गाननानै हाबलाजोबोना रुमावहाय ओंखायनो सामफ्रामबो सुबासो साफा जायो एखमबाथ' सामफ्रामबो सुनो मोनखाबावासो सम मोनबाल'सो नै बेखायनो सम मोननायावनो हाखु दाखु सिनस्रि साबाबो मिन्थिथारला आङो सुलाबायथारबाय सुनानै लाग्रोसै
दा गैथ'यैयावनो आरोबाव मोनसे रुम हागलायबाय आरोना आरोबाव दा बेखौहाय फेन होना दोनसै बे जाहैबाय बाबानि फांखायाबो होयैखाय मैला जानानै दङ ओमफ्राय उफाय गैया फेन होना दोननांसिगोन नङाबा थाब रानाबा हाद्रि हुद्रि जालायगोन आरोना बेयाव फिसालाया थारमाने फैनानै गेलेफैलाबाय थायो नालाय बेखौ सुगुरथारनांगौ आरोना माने फिसालाया फैनानैहाय बेयावहाय गेलेफैलाबाय थायो हायावहाय उन्दुफैलाबायो जिरायलाबायो बेखायनो बेखौ सुगुरनानै दोनथारनांगौ फांखा होनानै दोनबाय आङो दा थाब रानथोंसै हास्लाबला माबाला हाखु दाखु सुनानै लाग्रोजोबथारसै आं गासिखौबो नेक्स्ट देयावसो ओंखारफिननो मोनबाय नै दा जों नै कुसुगाव बाजारावहाय दङ दा नै बेयाव फैदों आरोना बाजाराव हाबफैबाय औ बाजार खालामनांगौआहाय औ मा नाम जानो थौजायोस' फार्स्टआवनो हाबफैग्रोबाय नै बेयावहाय माखौ नाम लांबा सब दियाव हा जाबसे औ इस मोननायखाय आयौ नेक्स्ट बाजारा जाहैबाय नैबे ना दखानावहाय ना लांफैदोंलाय नै नामखौ लोगोफोर ब्लाउस बानायनो फैदों आङो बेयावहाय ओमफ्राय नै स्रां नुबायना नै सासे थारमाने मैयानो फैनो सानदोंमोन ओमफ्राय मैयाथ' फैनो हायासै ओमफ्राय दिनैसो फैबाय आरोना मैया थारमाने माबाजों मा होनो न' सुबाय आरिबाय बेनो ओंखाम जाहोबाय माबाय बेयावनो गोबाव जानानै बेलासिबाय आरोना बेलासिनानै ओमफ्राय नै फैनो मोनासै दिनै फुङाव फैफिनबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनजोंहाय होनखादोंमोन नालाय शपिं खालामहैगोन होननानै बेखायनो शपिंखौ एड खालामदेरनाय जाबाय आरोना दिनै फैदोंबाबो नै दा ब्लाउसबो गासिनोसो बानायहोदों आरो बानायहोनो नागिरदों आङो गोबाव खासैमोन ना बे सियाहाय लाबोनानै दोनफैनायाहाय ओमफ्राय बेखायनो दिनै लाबोथारबाय आङो ओमफ्राय बेयावहाय नै दा सुगासिनो बेनि थाखाय गोजाम माप लाबोखादों आङो ब्लाउस बेखौ बानायगासिनो आरोना नायगासिनो 300 थाखा लायोनो सुगासेयावहाय सुनायावहाय न'आव थांसै जाबाय दे औ आबैजों थांसै दे दाना जाबाय लाजोब्बाय नै लानांगौखिनिखौ गारियाव थाबावबायसो माखासे लाखानायफ्रा औ थांसै आरो थांसैनो हास्लाबला न'आव थांनानै मा जाहैगोन न'आव थांनानै मा जाहैगोन दे थांग्रोथारसै ओमफ्रायसो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आङो मा लाखो दे थौदो होमबा थांनानै डाइरेक्ट न'आव नुजाहैनोसै नै दासो न'आव फैनानैहाय डाइरेक्ट नोंथांमोनजों नुजाफैफिनबाय आङो ओमफ्राय मा लाबोखो बेखौ नाङा र' बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनाय आङो मा शपिं खालामबोदों नै बेनि थाखाय नै जानोसै नै बेनो परथा जाहोग्रोनानै दोनथारसै र' नै परथा लाबोदों मा दङ नै सिगाङावनो बेखौ खिथाग्रोसै आङो बे जाहैबाय बेयाव फिथाइ सामथाइ दङ गासिबो नै बिसोरो फिथाइ सामथाइ आरोना ओमफ्राय बेखौ नोंथांमोना नेक्स्ट ब्लगावहाय मोनसिगोन मानि थाखाय लाबोदों बेफोरखौहाय थ' खोन्थाग्रोनोसै आरोना बेखौ लाबोदों दिनै नै शपिंआ बेनो ओमफ्राय बेजों लोगोसे आरोबाव नैबेयाव सुजि दं ओमफ्राय नैबे इलाइचि ओमफ्राय नैबे ब्लेक सल्ट आरोबाव नै बे जाहैबाय बेनि डाइपाराथ' ओरैनो बाहायबाय थानाय जाखाया दाथ' बियो बिसिनायावबो हासुखाला नालाय ओमफ्रायहाय माबा होमबाबो गोजां बोथोरखाय मोनायावहाय आङो गिनानैहाय हासु खोमानानै थाजानो गिनानै गानहोयो आरोना बेखायनो गोबाव थाङो बेना बे मोनसेयानो गोबाव थांसिगोनलै आरोना ओमफ्रायहाय नै बेयाव मा लाबावदों बे जाहैबाय दय ओमफ्राय बेयाव मा दं औ मिस्टि रसगल्ला आङो नै बेखौबो लाबोदों नालाय परथा लाबोदों नालाय ओमफ्राय बे परथाया दा जानो थाखाय लाबोदों आरोना ओमफ्राय बेखौनो नै मिस्टिजों जानो होननानै लाबोदों ओमफ्राय मा दंबावोमोन दा बेनो शपिंआहाय बेनो आरोना बेनि बार्थडेनि शपिंआ बेना मिथिबाय दा बेनो आरोना नैबेखौबो बाहायनाय जागोन बे बार्थडेआवनो बाहायनाय जागोन ओमफ्राय नैबे सुजिखौबो बार्थडेआवनो बाहायनाय जागोन आरोना बेखौ नोंथांमोना
next vlog-आवहाय नुगोन ओमफ्राय होमबा दिनैनि vlog-खौ बेयाव दोनथ'नोसै आरोना आंबो जानानै लागोनसै जानायखौहाय पर'थाखौ जानोसै जानोसो लाबोखादों बेखौहाय बे नों मानो जानांगौ नै नङाना मिस्टि जानो होबाबो सुगार गोनां मानसियानो औ सुगारनि बिबारनि साहाखौ सोंहरदोंमोन सोरबा बिबारनि साहाया मा बिबार होयो होननानैहाय सानैसो आगैमोना सोंहरदोंमोन आरोना बे बाबानि सुगारनि बे बिबारनि साहा होननानै बुंदोंमोन नालाय आङो दाख्लि ओमफ्राय बे बिबाराहाय मा बिबार होननानै सोंहरदोंमोन आरोना ओमफ्राय बे बिबारा थारमाने मेरला बुस्थु दङ बेयावहाय बे बिबारल' नङा बायदिसिना बुस्थुफोर दङ ओमफ्राय बियो माने न'आव बानायनाय नङा आरोना बियो बायनायसो पेकेट बायनायसो बेखौहाय एमाजनावहाय मोनो नामहाया नामा ब्रेन्डनि बियो ओरैनोथ' बाहायनायफोरा मोजां होननानै बुङो ओमफ्रायहाय खेबनै लोंनांगौ होनना बुङो आरोना ओमफ्राय बे बाबायाहाय खेबसेल' लोङो ओमफ्राय जानायफोरखौबो नुवाखै दा मिस्टि टिस्टि सोंलाबायनायखौ मिस्टि टिस्टि जालाजोबो गासिखौबो जेबो गारा बेयावनो एफाराब माने इमप्रुभमेन्ट मोननो हायाखै आरोना होमबाबो जायफोर मालाय जुदि जानाय माबाफ्रावहाय माने थाल लायो केयार खालामो जानायफोरखौहाय केयार खालामो ओमफ्रायहाय बे साहाखौ जुदि खेबनै लोङो होमबा 6 मासनि गेजेरावनो नर्मालाव फैयो होननानै बुङो आरोना गारनोनो हाया गारनो थिनबाबो गारनो हाया आलु थालु गासिबो जोगोनार जाजोबो जानायजों माने बै माबा जायोब्ला मुलि जादेरलासिनो जायो भिटामिन नों खालि बिदिल' होनबावबाय बेसेबां जादों दा गाबोनसो नायगोन ना गाबोनसो नांगौ आरो नायबाय थानांगौ आरोना बेबायदिनो बारा जायोबा नोङो ट्रिटमेन्ट लानांगौ ओमफ्राय बे टेस्ट खालामग्राखौ ओंखायनो दोनफैखानांगौ नायबाय थायो सप्तायाव खेबसे नायबाय थायो आरोना सानदे बानायो ओमफ्राय बेनो आङो बे माबाखौहाय पेकेटखौ होनानै दोनगोन जुदि नोंथांमोनाबो इउज खालामनोबा सोरबा जुदि पेरेन्टसफोराहाय बेबायदि सुगार गोनां डायबेटिस गोनां दङबा इउज खालामनायनो हागोन आरोना बयबो मोजाङानो होनना बुंदों मानो होनबा बे ब्रेन्डनिया गासिबो मोजां आरोना आंबो उमेन्स हेल्थि जे लोंदों ओमफ्राय बेबो माने मोजां खामानि होदों बेखायनो बे सुगारनिखौ बिहरना होनाय जादों सुगाराबोथ' मोजां बाहायनो रोङोबा मोजां होनना बुंदों आरो रिजाल्टखौ मोनखायो आरोना ओंखायनो बाहायनो हागोन आरोना ट्राइ खालामनायनो हागोन मानो लांखो नों बेखौ होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं दे बाय बाय नुदो बाय खुगायानो बुंजोबनाय